आं बायदि रावबो गैयामोन साथाम साब्रै मानसिफोरखौ ओरै हमथुमजोबनो हायोमोन आं पालवानखामोन ना जेबो मोनग्रा बेखायनोसो आबैया सिरि सिरि मेजेर खुमाना फैखाना थादों औ जोंना हाबायाव मैयानो औ सिंदो मैसो हाबानि बेदरा मै जाहोखादों ने आबौ औ हाबाब मोसौ मैलायबावसो थिं गिदिर गिदिर बिराद मोनना बे समाव दिनै बाबाया फलान खामोनबा अमायाबो हाग्रानिमोन नामा अमा मै हाग्रानि जोब मा जालु एम्बु खुगाना औ गोरान फोराननानै दोनलायबावनाय सप्तासेनि बारा फैनानै थाफैग्रोखादों बागाननिफ्राय फैबाय मैगं खाखांनानै बोरायबो होनजोबदां आबौआ दैयाव थब्ल'लायना सौवो आबौआ गोदोनि लाभ स्ट'रिखौ खोन्थादोब्रा ना आबैखौ बोरै लाया ना खोन्थाया सोंजायोब्रा औ माब्रै माथो गोदोना खावनानै लायोमोन उसुं जावलायनानै जों हराबाथाय जों गोदो खावाखैलै आबौ औ मालाय बाबामोनसो लायदों गावनो नायनानै दोनफैनानै बहानिमोन आबैयालाय बहानि नैबे बेंटल साहा खोलाहा नाथुरबारि बेंटलनिसो औ जोंना खाथि जाथारलै माथो गोदोना हराबा उसुं जावलायनानै ओरै खबाइखौ ओरै सोहरग्रोलायोमोननो बुहरगोना बुहरा खावनायाव बेलाय खर' सानना बुनाय बायदि सोरबा बेबायदिनो लायोमोन नालाय जोंना बिदि लायनाङाखैलै गावनो फैनानै थाफैखादों आङो दस्रा जायगायावसो दङमोन मेजेर खादोंमोन ना आबौआ मेजेर खादोंमोन नुबावाखैलै आबौ नुबावलायाखैसो मालाय गावनो फैनानै थाफैग्रोखादों बेबा बोरै आबौआ हिंसामथारखामोन खोमा बे समाव मस्तान आं बायदि रावबो गैयामोन साथाम साब्रै मानसिफोरखौ ओरै हमथुमजोबनो हायोमोन आं पालवानखामोन ना जेबो मोनग्रा बेखायनोसो आबैया सिरि सिरि मेजेर खुमाना फैखाना थादों औ जोंना हाबायाव मैयानो औ सिंदो मैसो हाबानि बेदरा मै जाहोखादों ने आबौ औ हाबाब मोसौ मैलायबावसो थिं गिदिर गिदिर बिराद मोनना बे समाव दिनै बाबाया फलान खामोनबा अमायाबो हाग्रानिमोन नामा अमा मै हाग्रानि जोब मा जालु एम्बु खुगाना गोरान फोराननानै दोनलायबावनाय सप्तासेनि बारा फैनानै थाफैग्रोखादों बेनि उनावसो आंखौ खबर हरनानै थगायनानै लिंहरनानै हाबा होदों फैथारामोनलै नोंथ' आं मिथियोमोनबा फैखाया बेनिफ्राय साबसिन दंखायोमोनबा आयो खम लस जाबाय लस जाबोबाय जारलाना आबैजों जिजाथारगोनलै मिथिबा माबायाव बिजनियाव एबसु आन्दालन बेयाव जों सानैजों गारि गाखोलायनानै थांलायबावदोंसो आन्दालनाव माबा जयमती माबाया बे समाव गावथारजादों होमब्ला जों सहैबायल' जों बेखौ मिथिला आबौआलाय होसियाखै आन्दालनाव एसेबो जों गलायबाय बिसोर सिगां सहैग्रोबाय असमियाफोर जयमतीखौ लोगो मोनदों ने आबौआ अन्थाइ खुबैनानै गेस होनानै फायरिं होनाय बेयाव जोंनि थैदों सेन्दा गावखौ लाबाय खारबाय बै गोदोनि जयमतीया आबौआ लोगो मोनदों ने औ बहा थांनो
आनाव थानो दे मा नाममोन आन्दालन स्लिपि बे थैनाय आन्दालनाव औ बिजनि बेयाव मा नाममोनलाय फिसायना फिसाय गैया सिख्लासोमोन सिख्लासोमोन औ है बागाननिफ्राय सिख्लासोमोन हाबा जायाखै थांथ'ला खनसेबो होसोजाथाराखै आन्दालनाव जों गजोबदों बुजिथारदों बेनिफ्राय खाफाल मोजांलै न'आव थानो हाला ए ओरैबायदि माबा जाबाय आर्मि बे समाव गासिबो थानो हाला हरै खारग्लुंजोबनांबाय दुब्लिबारि थाखुमाबाबो गला जोंना खान्थालगुरिमोन आं थानाय जायगाया आबौआबोथ' बे समाव फालुवानखामोनबा बाबा मारा हक नोंखौथ' मोनबा होथारगौमोनलै ओइ मानजिथारगौमोन बिसोर गखायामोन जोंहा एसे उन जादों नालाय खामान्दारसो होनबावगौमोन नोंखौ गैला आन्दालनखौ दैदेनग्रा बेनो होननानै लागाव जाथारसिगौमोन नोंथ' जा खारदों जोङो आबौना बे समाव न'आव अफायमोन जोंना औ नैबे आमगुरि ओइ माबा आमगुरि बङाइगाव साहा आमगुरि गैया होमबा चिरांनि आमगुरियाव औ ए बेनि ओरै साहा आमथेखा खैलामैलानि ओरै खोलाहा जोंना बे आमगुरि खेरदान्दा होनना बुङो खेरदान्दायावमोन जोनोम जायगानो बेनो आं दाहोना थाहैदों ना जोंना साहा थाबायना होमबा दाहोना थाहैदां खारनानै लेखा फरायनो होसोजानानै गोदाव सोराव खारनानै बिदिनो देरनानै दाहोना थाहैलादों दा लेखा रोङाब्ला आङो लेखा फरायनो थिननायाव खारबाय आबौआ औ बेसेबांसिम फरायनो मोनखो होमबा फरायनो मोनाखसै ओरैनो थाखोसेल' ओरैनो फरायज्लांनायल' गियोमोन ना बिरादनो लेखा फरायनो होमबा औ आंनिया लेखा फरायनो थांब्ला लावखारफोरजोंसो फरायहैफायो मोसौ लावखारफोरजों खारनानै लेखाया हाग्रायाव थालाङो मानसिया थांबाय लावखारफोरजों बिराद गियो आरोना नंगौब्रा बाव बुनो होसोजानानै आं खारनायावनो आयंजों होसोजाबाय नों लेखा स्कुलाव थाङिनि औ जाहोदों 7 दिन लेखा रोंबा गुन्दा जायोसो नोंना गोदोना मास्टारा रिपर्ट होफैबाय न'आव मालाय आं रोंजोब्बाय नोंनि फिसाला मानो थाङा स्कुलाव होननानै रिपर्ट होफैबायना मास्टारा लागावबाय थखनानै सें गिदिर लाखाबाय गारला लावथि लाना होसोजाबाय जा होसोदों खम जारला खारथारबाय नों ओमफ्राय खारबाय बे खारै खारबाय ओमफ्राय अबेहाय थाहैखो नै बिनिफ्राय दुइसिनबाव आं खारनाया बिसिनिफ्राय नोंसोरबो खारगोन नामाब्रा मा नाम ना थासि गेलेहैदोंमोन नामारा बिराद बोसोरजोंसो न'आव फैदों आं सेंग्रा देरनानैसो बोसोरबेसे खारखुमाखो ओइ आं उन्दैनिफ्राय खारनाया गैयाबाबो 11-12 बोसोर बावसो आबैखौ लायखुनानै दोनफैजादोंब्रा नोङो बिनि उनाव फैग्रोदोंब्रा न'आव फैनायनि मालाय नोंसोर ना मोनदों थांफिननानै दाहोना थाहैफिनदों नाया बोरो नायनो नायनोब्रा गैया खिजुरसुनै बेनिफ्राय फैफिननानै दाहोना थाहैफिनदों आं खिजुरा बोरो खानस्रिदां नामाब्रा जों माबासो जाम्बा खानस्रिसो हरोदां आंखौबो लांफालै मालाबा नों लांफाया आंखौ बोननो ना बोननो आरो मा जाबावामोन आबौ बिनिफ्राय बे दाहोना थाहैनानै बे हिनजाव मोननायानोसैब्रा लाबोना दोनफैबाय आंखौ माहाजोनाव लिंहरनानै हाबा होफैबाय
Gur tak Karboदों आङो हाबा जानाय लोगो लोगो मास मोनसे खारनानै फैबावदों गोदो दाहोना थानायाव मिथिनाय गैयामोन दंखायो होनखाबायना बैयो बै दंखायोमोन एकदम साफासिनथारा बेन्दों एसे लेखा गोरोंबावमोन मोनासै नों बेखौ मोनासै गारनानै फैनांबाय लसलै बिराद लस जाखाबायना आबैयाबो मोजांखाना दालाय आबैयाबो मोजांखा एसे मोजांमोन लेखा रोङाबा लेखा रोङाबा बेबो आं बायदि आइदै जालालै सिङा खापसे लोंहैदोलाय दा बहा मोनबावो होलांनो नागिरदोंथ' माइ गायदों गायजेनबाय दैज्लांनि हब थाब गायलाय हनै माबा बानायदों माइ गायनायखौ बोरो बोरसिया बेसे गिदिर नै खोथिया लाबोदों आं खिनो टाइम गैया मैया नै बुरिबो दंफैयो फुंनिफ्रायनो खिनो टाइम गैया मानो मानो खामावनाया ओंखाम जाबाय आलि खोनबाय थांफिनलायबाय लांनांगौलै थांफैदोलाय न'आव हट हनै गलांबाय हामा लाङा ओइ माइ गायनाय नुनोसै मा दावदै मावदों बुजोब्बाय नों बखानो खारसिम दं बुजोब्बाय नों बल जानोसै बल ना बल गैया बायनानै लाबोदो मा हायो है आं बल जोनो रोङालै हा बे लांदो मुलिया जगाय हारलै दा लांफादो मनाया Thằng cái đuôi không?